बे मानसिया सोर बेलाय बेंगलनि? बिनि थाखाय आङो सोरनिबा बिफाजों फिसाखौ लांनो फैयोब्ला थैनोबा फै, नों खाङाखै होनजालायनांगौ। बेंगलनि जायफोर नायदों, बे मानसिया सोर? जाय मानसिया 2 घन्टा 1 घन्टा रायलायो। आं प्रुफ गैयाबा जेबो बुङालै रायजोफोर। आरो आंबो बुजिगौ, गोबाङा बुंगोन पार्सनेल प्रब्लेम, पार्सनेल खोथाखौ ससियेल मिडियायाव बुंनानै लाब गैया, सैथो बाथ्राया। नाथाय जों सानफ्रोमबो ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा, मालायखौ मोजां मोजां मालाबा गियान होयो, मालाबा मालायखौ बुङो, गाव गावनो दिनै जुदि ससियेल मिडियायाव सोरबा बायदिया जोंखौ फानबाय थायोब्ला जोंहाबो गोबां माइनास जायो। मा जोंल' सोरजोंबा गाइखेरनि मानि नंखाय फालाय बुयोनो मायोनो बुथारनो नागिरो, बैफोर खोथाखौहाय लिरै लिरै होजानानै सिरि थाबोदों। जोंल' फानजानांगौ, जोंल' माइनास जानांगौ रायजोनि सिगाङाव जायफोर बिदि खालामजायो। जोंबोथ' बुंफिननांगोन, सैथोआ सैथो मा जायनि थाखाय पार्सनेल प्रब्लेमखौ बुंनानै गैया होनोब्लाबो उफाय गैयियाव बुंनांगौ गोनां जायो। नैबे बिथां रायलायहरदों, जंखायनानैसो रायलायोनो। गोबां रेकर्डखौ होजानो गिनानै मैयासिमाव प्रफाइल दंमोन माबायावहाय वाट्सएपआव, दायो प्रफाइलबो गैला। सानदों बे गावनि रेकर्ड जेबो गैया रायलायनाया। मालायनि न'खराव हाबदेरनो मा मोनो, मा दरखार मोनो? आरो जायनि थाखाय आं बुंहरदोंसोमोन, जुदि बिदि रायलायनाय मानाय दङब्ला आंनि फिसाखौ आं लाबोगोन। दा बे बुंनाय बाथ्रायाव आंहा बुंजानांगौ जाहैबाय, सोरनिबा बिफाजों फिसाखौ लांनो फैनो, फिसाखौ नोंसोर खांदों, लाजिया नोंसोरो, थैनोबा फैनो। आंनि फिसाब्रा, आंनिबो फिसा, आंलाय मानो थैनो थांनो? खिन्थु आं मोनसे खोथाखौबो बुङो, फिसाया जुदि जोंनावबो थानायमोनबा जोंबो खाङोब्रा, गावनि फिसाखौ आलाय सिलाय खालामनाय नङा। बिफासोना आंबो। मा खोथा बेफोरो थैनोबा फै? सोरनिबा दायखौ बुंहरोबा, माबा मोनसे बुंहरोबा भिडिअ लालाबायनानै नोंबो नोंनि एक्सजों बिदि बिदिमोन गोदो, इदि इदि इदि। आरो गोदोना गोदो थांबाय, गोदोनिफ्राय फैनानैथ' आं जेबो खालामाखै। दा बाथ्राया जाहैबाय, बे बेंगलनि सोर बिथाङा? सोर करुना इसरारि ना कर'ना इसरारि? बेंगलनि जायफोर नायदों, मालायनि हिनजावजों मोजां गाज्रि रायलायबाय, मानसि हिसाबै बयजोंबो रायलायो, मालाबा मोजां गाज्रि रायलायबाय, मोजां गाज्रि रायलाय रायलाय रायलायदाव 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 गोसो बायलांसै। मा आंनिसो, आंजों सोमोन्दो सम्पर्क दंमोन, आंसो बेखौहाय बेयावहाय कलकातानिफ्राय लाबोदों, डिउटियाव बेफोरबायदि आं मदद होदों। मा बेफोर रेकर्डआथ' आंनाव दङ। लास्टआवल'सो आं एदावनानै बिदि बिदि बुंदों। मा बेफोरनि थाखायनो बै समाव आंखौ बिराद फानबोबाय नामा? नाजादोंना आंबो, न' लुदों नै। रावनिबोथ' सोरबा बै बायदि मानसियाबो बुंनो हानाय नङा, आंनि थाइसे लांदों, बहाय थाइसे लांनानै लुहैदों मादों, गारि बायदों, सोरबा बुंदो आंनि थाइसे लांनानै बायदों बुङो। नाजागासिनो दं, दिनैसिम खै हाजार किल'मिटार थांबाय गारिया थांलाय फैलाय। नाजादों, आंना उफायानो गैया, बाव फैयाबाबो खामानिया गोबाङानो आंना बाव जायो आंनि लकेलाव। आंथ' खारखागोन, नाजागासिनो दङ। प्रब्लेम जादों, थांदों, खारदों हस्पिटालबाबो। दा बिनि गेजेराव नों गोदै गोदै थुनज्लाय हरबाय थायोब्ला सोरबा सोरनिबाबो गोसोआ गलिगोन। आंबो बुङा इन्डिभिजुवेलि नोंखौबा सोरखौबा नाम लानानै, नाथाय खामो। माबा मोनसे मोजां माबा दङ। मैया फन हरना बुंहरफिननायाव मा जाबाय, नोंस्रा बिदि बिदि जाहांबाय थानायखायसो रायलायदों आरो प्रुफ मोनबायना, बेखायनो दासो हामथारबाय नोंहा, बेफोरबायदि। बा बिदि जाया, संसारा लालायगोन, फिजिकेल रिलेसन थागोन। आं बेफोरावबो बुंनो दरखार गैया, सोरनिबा गोसोखौ बुंनानै मानानै फर्स खालामनानै सोलायहोनो हाया। नाथाय सैथोआ बे खैदिन सोलिगोन? सानसेथ' गिबिया गिबिखा। नाजागोन, आंबो न' लुगासिनो दं गावनि खस्थ'जोंनो, पाब्लिकनि सापर्टजोंनो। बै पाब्लिकनि सापर्टखौ मोननानैनो दिनैसिम बे स्टेजाव सफैदों। बेखिनियाव पाब्लिकनि सिगाङाव सोरबा रं मेसेज बिदिसो एमजे बिदि बिदि होबाय थायोबाथ' उफाय गैया, मालाबा गावनि होननानै सिरि थानांगौ जायो। बेसे सिरि थाबावनो, फानजाबाय थानानै बेसे गोलैलांबावनो? सैथोआ सैथो, बेखौथ' पाब्लिकआबो बुजिनांगोन। सोर बेलाय बेंगलनि? दा बेसो मेन खोथाया। मा बिनि थाखायसो बै समाव बिराद फानबोबाय नामा सोरबा सोरबा आंखौ? आरो फानबावगोन नामा गोबांनो? फुल रेकर्ड थाजानायखायसो दा। टेनसन जादों जाहैबाय। सोरबा सोरबा बुंनो दरखार गैयामोन, आं बार बार बुंदों ससियेल मिडियायाव। नाथाय मा खालामनो, ससियेल मिडियाजोंनो जों सानफ्रामबो ओंखारग्रा थाग्रा दिनैसिम। बेयाव जोंखौ सोरबा ससियेल मिडियायाव गाज्रि देखायबाय थायोब्लाथ' टटेलि जों गोलैलांगोन, बायलांगोन। आरो सैथोआ सैथो, जेखौ बेखौ मिथियाबाथ' मानसिफ्रा जाय जेखौ बुङो बेखौसो फार्स्ट फार्स्ट औ, बिदिनोखा, एमजेयानो गाज्रिखा, बेसे सहायबावनो। दुखु मोनदों मोनसे खोथाखौ, जायखि जायजों मा जायो, रावनिबो गोसोखौ सोलायहोनो हाया बुंनानै, फर्स खालामनानै, जबरजस्ति खालामनानै, बुनानै, रायनानै। नाथाय गावनि फिसाखौ बुंहरनायाव, बिदि सोलिबाय थायोबा आं आंनि फिसाखौ लाबोगोन बुंहरनायाव, थैनोबा फै, नोंसोर खाङाखै, जोंनाव थानायमोनबा जोंबो खाङोमोनलै। इसिबां अयनाय दासान। सोर बे बेंगलनि? कमेन्ट, अबे जायगानि बेंगलनि नायदोंबा शेयार खालाम। बेंगलनिया नुहैदों।